नैबे मानसि दैमानि जानिखि दलां बियो थांनाय बोसोरनै सिगां दैबानाजों खुरखानानै बिनि जानिखि थांलाय फैलाय बेबस्था बियो गोबां उसुबिदायाव गोलैदों। मानोना जोंहा बे दोंसेल' लामा माइनावस्रि थांनाय आरो बेजोंनो राङापारा सहैनाय। नाथाय जेब्ला दैया बेखौ खुरखानानै लाङो, खुरखाना लांनायनि उनावहाय बेजों थांलाय फैलाया बन्द जायो, अब्ला बे गेजेराव थानाय 25-30तासो गामिनि रायजो राजाफोरा टाउनाव थांलाय फैलाय, माइनसआव थांलाय फैलाय, बाजार खालामनाय आरो हस्पिटालाव मानसि बेमारि लांनाय, डिलिभारि केस लांनाय, बेवहाय गोबां उसुबिदायाव गोग्लैदों। बेनिखायनो जोङो सरकारखौ खावलायदों। थांनाय बाराव बियो सुथिया समस्तियाव दंमोन। सुथिया समस्तियाव थानाय समावहाय सुथिया समस्तिनि MLA पद्म हाजरिका बिथाङा जोंखौ जेबो सहाय खालामाखिसै। नाथाय दायो दिनैनि दिनावहाय डिलिमिटेसन जानायनि उनावहाय दायो बियो ढेकियाजुलि समस्तियाव गोग्लैबाय। बिनिखायनो जोङो आसा खालामदों ढेकियाजुलि समस्तिनि MLA मन्त्रि बिथां अशोक सिंघाल सारखौ जोङो गुरै खावलायदों। थांनाय बोसोराव बिथाङा बेखौ हा फबनायनि मोनसे बेबस्था खालामदोंमोन, हाखौ फबदोंमोन। नाथाय साइडआवहाय बल्डार फिक्सिं होयैनि थाखाय बियो फिन दैजों खुरखानानै आरो बायफ्लंलांफिनदों। बिनिखायनो आसा खालामदों नैबे फैबाय थानाय समावहाय दैज्लां सफैनि सिगांनो जाहाथे बेवहाय फिन हाखौ फबनानै बल्डार फिक्सिं होनानै रायजो राजाखौ थांनायनि सुबिदाखौ खालामनानै होयो। मानोना बेजों गोबां फरायसुला फरायसुलिफोरा थांलाय फैलाय खालामो। सोनाब साइडनिफ्राय ओजों लकेश्वर साइडथिंहाय गोबां फरायसुला फरायसुलि बारबोयो आरो बे सानजा साइडनिफ्रायबो सोनाबथिं माइनावस्रियावहाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरा क्लास खालामहैनो थांलाय फैलाय उसुबिदायाव गोग्लैयो दैज्लांनि समाव। मेसेंनि समाव दायो रायजो राजाफोरा गामिफोरनिफ्राय औवा कालेक्सन खालामनानै, औवा बुथुमनानै रायजो राजाया बे दलांखौ बानायबाय थादों। नाथाय दैज्लांनि समावहाय आरो देग्लाय दैज्लाङाव जुदि थायाब्ला बियो आरो फिन गुवारसिन बायफ्लंलांनायनि मोनसे सुबिदा, मोनसे आसा दङ। बिनिखायनो जाहाथे बे बायदि उसुबिदाया जाहाथे रायजो राजानियाव नुजाथिया, बिनि थाखाय मानगोनां अशोक सिंघाल बिथांखौ जोङो खावलायदों दैज्लां सफैनि सिगांनो बेवहाय हा खोनानै बल्डार फिक्सिं होनानै लामाखौ मोजाङै खालामनानै रायजो राजानि थांलाय फैलायखौ सुबिदा खालामनानै होयो, बेखौ आसा खालामनाय थाबाय। दा बिनि अनगायैबो जोङो सानजाहाबो मोनसे खैलाजुलि दै दङ, बेवहायबो दलां गैया। सिगाङाव दङमोन, स्लेब कालभार होदोंमोन, नाथाय बियो दैजों बुखारलांजानानै दायो बायफ्लंनानै थाबाय। दैज्लाङावहाय गोबां उसुबिदायाव गोलैयो। जोंनि नैबे जानिखि दहाय आं बुंदों 20-30तासो जा गामि, बियो मोनसे दैमा दिपआव थानाय बायदि जायो। दैज्लांनि समाव बिराद उसुबिदायाव गोलैनो गोनां जायो। टाउन सहराव थांनाय, मेडिकेलाव लांनाय आरो सात्रफोरा माने क्लास खालामनाय माने गोबां उसुबिदा जायो। बिनिखायनो जाहाथे सरकारा जाहाथे मोननैबो दैमानि सायावहाय दालां होनायनि बेबस्थाखौ थाबैनो नैबे मेसेंनि गेजेरावनो खालामनानै होयो, बेखौ जोङो आसा खालामनाय थाबाय आरो सरकारखौ खुथारै खावलायनाय थाबाय। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोरबायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ। CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो। बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्लाबा जानाय, जिउमा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत।
IBT Coaching Instituteआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै low course fees, specially daily current affairs classes, lifetime membership card, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।